खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। धेमाजि जिल्लायाव जियाथल दैमानि दै बांनायजों माखासे गामिया लोमसावदों, दैबाना जादों। दिरि सापरि आरो दिरि कसारि गामिया लोमसाव जादों। दिनै साननि बाहागोआव जियाथल दैमानि दै बांनायाव गामि लोमसावदों। धेमाजि जिल्लानि 12 नं हादोरारि राजा लामाजों दैमानि दैया लोमसावनानै बोहैदों। NDRF মানুহ আহি পোৱাহি নাই, তেখেতলোক আহিলে ইয়াৰ উদ্ধাৰ কৰিব লাগিব মানুহখিনি। नोंथांमोना नुनो मोन्दों भिडिअ'नि गेजेरजों जियाथल दैमानि दै बांनाय। दिनै साननि बाहागोआव जियाथल दैमानि दै बांनायखौ नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजों नुनो मोन्दों। दिरि सापरि आरो दिरि कसारि गामिया जियाथल दैमानि दै बांनायाव लोमसावदों। नोंथांमोना नुनो मोन्दों जियाथल दैमानि दै बांनाय। जियाथल दैमानि दै बांनायाव माखासे गामिया लोमसावदों। গাঁওখন সম্পূৰ্ণ জলমগ্ন অৱস্থাত আছে। এতিয়ালৈকে NDRF মানুহ আহি পোৱাহি নাই, তেখেতলোক আহিলে ইয়াৰ উদ্ধাৰ কৰিব লাগিব মানুহখিনি। धेमाजि जिल्लानि 12 नं हादोरारि राजा लामाजों दैमानि दैया लोमसावना बोहैदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।